साबायखर बावबाय आङो नोंथांमोनखौ जे आंनिफ्राय बेक्तिगत भाबै अपिनियनखौ मोनथिनो थाखाय फैनायनि थाखाय दा आंबो रायजो राजानि सिगाङाव फंनैसो बुंनो लुबैदों जे आङो नंगौ इलेक्सनखौ बहुतबार गेलेबोबाय 7 बार 8 बार जाबाय इलेक्सन गेलेनाया एमपिनि इलेक्सनजों नैबे लास्ट इलेक्सनजों 8 बार जाबाय दा बिदिनो गेलेयै गेलेयै दा नैबे एमपिनि इलेक्सना फैगासिनो दं बेवहाय माने आंखौ मोजां मोनग्रा माखासे सेक्सन थाबाय बिसोरबो लुबैदों आंखौ गेलेजानो खिन्थु आङो फोरमायदों बयनोबो जे बे इलेक्सना माने एथ' गोरलै नङा दा जोंहा रावहाबो फैसा गैया दा फैसा गैया हिसाबै माने आंहाथ' गैखाला फैसा गैखाया दा बे हिसाबै आंहा माने गावनि सायावनो आंहा माने माबा गैया माने मा होनोमोनलाय बेखौ भरसा गैया जा आं जे इलेक्सनखौ गेलेनो हागोन बिनि थाखाय आंहा गावनि सायावनो भरसा गैया बेखायनो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा पेनेलिस्टआव आंनिखौ 1 नम्बर होदों थेवबाबो आं बिथांखौ जानायबाय आं जिहेतु गेलेया आंनि नामा ओंखारफाबाय गतिके होआबा मोजां जागौमोन होननानै आं बुंनाय जादों बिथाङा होबाय बेखायनो धन्यबाद रायजो राजाया माने बिथाङा आंखौ 1 नम्बराव होनाय मथे आंखौ मोजां मोनग्राफ्रा लुबैखागोन बायदिसिना करनानिफ्राय फैदों गेलेनांगौ होनदों खिन्थु आं बयखौबो बुजायजोब्बाय जे एथ' गोरलै नङा बे इलेक्सना बा थै-थां जुजिनांगौनिसो बाथ्रा जाहैबाय आखायाव फैसा गरसे गरनै थानांगोन बे हिसाबैनो माने आं बयखौबो बुजायनानै दा सन्तुष्ट खालामबाय सोरबा माने आंनि सायाव गाज्रि भाबै कमेन्ट होदोंनो आंखौ गेलेनो लुबैदों होननानै आं बे फंबायफोरखौ आङो फोरमायहरनो लुबैदों जे नोंथांमोना गिनो नाङा आंखौ लानानै आं बुजियो माने आं निजेनो बुजिखानानै आं सारेन्डार खालामखाबाय आं गेलेया होननानै जिखि जाया मानो आंहाबो मोनसे समाव मोनसे लुबैनाय दंमोन जुदि थाखा फैसा थायोबा आलादामोन दा बेनिखायनो पार्लियामेन्टआव थाङोब्ला जाथिखौ परिचय होनायनि क्षमताखौ मोनगोन परिबेसखौ मोनगोन बे हिसाबै आंहाबो लुबैनाय दंमोन औ आंहा जिहेथु गोहोआनो गैथारला जुजिनायनि माने दानि परिबेसा ओरैबायदि परिबेस आंखौ मोजां मोनो बिथांमोनहा लुबैदोंबाबो आं निमाहा बियो बै आंनि समर्थक आंखौ मोजां मोनग्राफोरनि खाथियाव आं निमाहा बियो जे एबार आंखौ निमाहा होदो जुदिअ लुबैदोंब्लाबो आं गेलेनो हानाय नङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो गासिबो आं हगारजोब्बाय जे बिथाङा मोजाङैनो बिसार खालामनानै सोरनो होयोब्ला माने थाखा फैसाजोंबो क्षमता थागोन आरो बेहा माबा मोनसे इमेज थागोन बे इमेज गोनां मानसिखौनो होगोन होननानै आं बिथांनि सायाव भरसा खालामदों आरो गावबो आं बिथांजों रायलायखाबाय आं गेलेया गतिके आंनि नामखौ होनो नाङामोन होननानै बुंखादों थेवब्लाबो बिथाङा बिदि होनदोंब्लाबो आंनि नामखौ 1 नम्बराव होदों बेखायनो धन्यबाद रायजो राजाया एसे भरसा खालामदों आंनि सायाव भरसा खालामदों जाथिया किसुमाना भरसा खालामदों सासे दखना गानग्रा माने बिपिएफनि लिडार हिसाबै नाम ओंखारनायखाय खुसि जादों जाथिनि परिचयखौ होनो हागोन होननानै बे हिसाबैनो आं बिथांमोनखौ बुजायहरबाय माने नाङा बे परिचयखौ होनायनि खाबुखौ मोनगोनब्लाबो खिन्थु बिरोधि दला ओरैबायदि क्रुसियेल इलेक्सन गेलेगोन बेखौ नायहरनानै बे दावहानि फोथाराव माबायदि जाहैनो हागौ बेखौ सिन्था खालामखानानैनो आङो माने फावसयबाय आरोखि माने खस्थ' खालामनानै जोंनि केन्डिडेटआ जाहाथे देरहायो बिनि थाखाय आं खामानिखौ मावगोन गोदोबो सानसुमा कंग्रेस बसुमतारी बिथाङा इलेक्सन गेलेयोबा आं बिराद खस्थ' खालामनानै बिथांमोनखौ देरहाहोनायनि माबाखौ भटखौ होबोदों गोदोनिफ्रायनो दा दिनै जोंहा बिपिएफआ बहुद माबायाव क्राइसिसाव दं गतिके जोङो हारसिंनो गेलेनो नागिरदों जेराव हारसिं गेलेनांगौ जिहेतु जों बयबो खस्थ'खौ खालामनांगोन आरोखि आरो दा ओरैनो जोंना वेबआ मोजांखा गतिके जों जनानै थायालासिनो जों आरोबाव बयबो मोजाङै जुदि खामानि मावनानै होयोबा
जोंना जाय केन्डिडेट जागोन जायखिजाया माने खाम्फानो जा सोरबानो जा बियो देरहाहैनो हानायनि क्षमताखौ मोनगोन आरो खारन दा माने ओरैबायदि जाबाय माने बिजनेस कमिउनिटिनिफ्रायबो माने BPF खौनो हामफ्लायनाय दा नुनो मोनदों खारन दा बिजनेसा एखेबारे गोग्लैसोनाय जाबाय सानसेयाव बहनैयानो जानो बेबायदि रिपर्टफोर जोंनाव फैदों आरोखि दा बिजनेस कमिटियाबो जिहेतु जोंनि प्रतिनो सापर्ट दङ माने सोरबा प्रलबन होयोब्ला माने लफायोब्ला बेवहाय बिसोरो माने कनभिन्स जानाय नंला बेखौ जों नुनो मोनो आरोखि आरो प्रतिथ' जातियानो दा आवगायनानै फैदों आरो जोंहा प्रतिथ' जातिनि सायाव खामानि मावनो स्टाडि खालामनो जोंहा मोनसे सेलबो दाबाय बेंगलि सेल दाबाय आदिबासि सेल दाबाय राजबंसि सेल दाबाय गुरखा सेल दाबाय बेबायदि सेलनि गेजेरजोंनो जोङो बै रायजो राजाखौ बिसोरनि सेन्टिमेन्टखौ जोङो मोननो हागोन होननानै आं भरसा